बे समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी बिथाङा जे मोनद' हारिनि एसटि होनो थाखाय सोरखारा नाजानायखौ लानानै बे समाव गोख्रों भाबै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां नीलकान्त गयारी बिथाङा बे समाव दे मोनद' हारिनो जे एसटि होनो थाखाय बे समाव नाजादों एबा बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाजों लोगोसेनो बे समाव माखासे जे ट्राइबेल नङै आफादफोराबो बे समाव मदद होनायनि बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथां नीलकान्त गयारीया गोख्रों भाबै बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बेनि बेरेखा एबा हेंथा जोङो सोमावसारगोन बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। आरो फैगौ 10 नभेम्बराव जानो गोनां जे मोनसे 1 लाखनिबो गोजौआव जे मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै बेरेखा गुवाहाटीआव सोमावसारनाय दं। बे सोमावसारनायाव बाहागो लागोनखौ फोरमायथिदों बे समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिया जोबोदनो रोंखा राखा आरो फाफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना गोरों। दा बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला आरो आथिखालाव कलिता हारियाबो बे समाव एसटि बिगासिनो दं आरो गासै मोनस्नि हारिनो जुदि एसटि होयोब्ला बे समाव थाखानाय जेखिनि एसटि दं बे एसटिया जोबोदनो गोबां खहा जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों नीलकान्त गयारी बिथाङा। आरो बे खहाया जोंनि इयुन जोलैनि थाखाय जोबोदनो मोनसे गिथाव बाथावना खहायाव गोग्लैगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। आरो बे समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा बुंथिदों जे जोङो बेनि बेरेखा एबा मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै बेनि बेरेखा गोख्रों भाबै सोमावसारनायाव बाहागो लानांगोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। बेनि जेंना जेंसिखौ सोमावसारनायनि बाथ्रा माबानिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय माबायदि बेखौ जोंहा इटसानिफ्राय इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम जोङो इतिमध्ये जोङो थुनलाइ आफादाबो इटसायाव दङ। इतिमध्ये जोङो ग्रिन सिगनेल होबाय जे एसटिखौ जोङो जानो होआ। इटसाया CC2 जिनेखि नाजानाय बे नाजानायाव फुल सापर्ट दं। आरो बेनिखायनो जोङो 9 नभेम्बराव जोंहा जिहेतु इटसानि मिटिं जागोन आरो अखानायैनो जोङो 10 नभेम्बराव जि मोनसे 1 लाखनि बारा बांसिन मानसि लानानै जों बेवहाय मास गेदारिं खालामगोन। बेयावबो जोङो मदद खालामगोन आबुङै। मानो होननानै बुङोब्ला जों मिथिगौ जुदि मोनद' हारिखौ जुदि एसटि होबावोब्ला आरो दायो कलिताफ्राबो बिगासिनो दं मोनस्नि जागोन। बेयो जोंनि थाखाय गिलु बालु खहा। जोंथ' दायो 50 बोसोरनि बारा जाबाय। जों बेनि खहाखौ बारा मोननाय नङा। नाथाय फैबाय थानाय उननि जेनेरेसननि थाखाय जोंनि फैबाय थानाय आथालनि थाखाय बियो मोनसे गिलु बालु साव हिसाबै नुजाथियो। बेखायनो जों मानो बिसिनि थाखाय खहा खालामना गालांनो। जोंनि हारिया जाहाथे इयुनाव जेबो खहा जाया जों बेनि थाखाय सिन्था खालामनांगोन। जों बेनि थाखाय साननांगोन। जोंनिया हारिया देरसिन जोंनि थाखाय जिनेखि एसटि हथादि होनो नागिरदों बेखौ जों बोरै हायो होबथानांगौ। आरो भारत सरकारा आसाम सरकारा बिसोरनो माबायदि होयो बे आलादा बाथ्रा। नाथाय जोंनि जेनेखि थाखानाय सुजुग सुबिदा बियो खहा जानो नाङा। बे स्पष्ट खोथा जों बाहाय कमप्रमाइस खालामा। बेयाव रायजो राजाफोरा गोबां थांनायनि आसायाव दङ। बेनि जोङो आसा खालामदों आरो बे बेलायाव जोङो ट्राइबेल समाजजों रायज्लायबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों जों खालामबाय थादों। जोङो जिल्ला थुनलाइ आफादखौ इतिमध्ये जों डिरेक्सन होबाय जे बिथांमोना गावबा गाव सुबिदा लानानै थांनांगौ बेवहाय आरो बेवहाय गोग्गोम जि मोनसे रेलि बेखौ साक्सेस जाहोनांगौ बेखौ जों मिजिंथिदों।